आंनि बे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायहरनाय थाबाय। आं कलेजाव थांनो नागिरदों, जुता पहन लिया मैंने। आइ गाइस दायो कलेजाव ओंखारलां। apa tuh? Agak naik rumah ya, bini mana nih? Iya. Belum gue cuman baik, tangga seneng guys nih. ये देखो गाइस अभी कॉलेज मिल गया, थोड़ा सा जूम कर लेता हूँ। अभी मिल गया टोंगला कॉलेज के गेट। पूरा व्यू को देखेंगे, देखते रहिए ना गाइस। ini student transport mulai itu juga tinggal kalau mana itu ini loh 63-64 belum tinggi yang dah itu nalang betah cabang nih sih. Nice. नै बिथिंहायबो मोनसे सिरि दङ गाखोग्रा, आरो बिथिंबो मोनसे थाबाय। आरो मोनसे ओइ कम्पिउटार क्लास रुमथिं थांनायनि मानसि फैथारो गाइस। बेखिनि रुमफोरा गोदानसो, बारा गोबाव जायाखै बानायनायफोरा। कम्पिउटार रुम जो di kelas aja, nih kelas ngamen major per di kelas ngelakai jangan ada yang dia. Ayo goजौ लुगासिनो लोगोआ पेसाव फानो फैदों नै बाइक फैदों माथो पालसार। ayo masih गरम बोथोरा मोस गरम मोनाखै? हा गरम मोनदों ओरैनो आखाइ माथो उथिबायसो आं मासलै ले नाय दायो जों थाबायगासिनो गाइस नायलांबाय था थांनाय दंगा कलेजनिफ्राय फैबाय माला मिलाय नास नामा नि आला बदों ले बारबाय जोंखौ औ नै सिख्लाफोरा हायासै आं बेना हरबाय ब्लक खालामनायखौ नै टंला भेटारेन्स एसोसिएशन रुम मोनलायबायलै रूम सफैलायबाय दायो। फाइनाली दायो न'आव सफैलायबाय रुमाव। गाइस दिनैनि भिडिअ एसेयावनोमोन। चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट हर। थेंक इउ फर वाचिं।